खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नैबे मोनाबिलि समावहाय आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअआबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरोना लोगोफोर ओंखाम बोथिसे जाग्रोखांनानैसो आङो नोंथांमोनजोंहाय इन्ट्र' लाबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआहाय मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो लोगोफोर भिडिअखौ नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसेनो चेनेलावहाय जायफ्रा गोदान नोंथांमोननि मबाइल स्क्रिनावहाय नुजाहैदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै हो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर नायनो होलांबाय थादो Now. Này, tha sủng kia là tha số mà.